हेलो लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बरायबाय आरो आइ आफा रायजो राजा नोंथांमोनखौबो बरायनानै लाबाय। दा भिडिअआव फैया साननै सानथामसो जाबायमोन, एसे प्रब्लेमनि थाखाय फैथ'नाय जायाखैमोन। दिनै मानि नोंथांमोनजों नुजाफैबाय गुरब्लानो नैबे आंनि चेनेलाव। दा एसेबाबो मोजां गाज्रि रायलायनोसै नङा होमबा इलेक्सननि सोमोन्दै। दा दिनै बिथांमोना बिराद खुसि आरो मा बै ट्रेक्टर बोराय बिथांमोना दा गावसिना एकदम सरकारा देरहाबाय होननानै ओरै अबेबा फरखा गावलागासिनो दं दाबो। मानि बिजेपियासो मानि गावसिनि सरकार जाहैदों। मेसेजफ्राव नायलाय नोंथांमोना। होमबालाय बिजेपिया जुदि गावसिनि सरकारबा बै ट्रेक्टर इउपिपिएलआ सोरनि सरकार जाखो बुंदोंमोन। बिदिबा नोंसिना मानि बै इउपिपिएलआ नोंसिनि नंला आरो बै बिजेपियासो नोंसिनि जाबाय ना मारै जाखो फाग्लालाय। दा बेखौनोथ' सिन्था खालामनांगौ एसे रायजोफ्रा। दिनै नोंथांमोना बेयाव देरहानायखौ बिराद खुसि जाबाय नङा होमबा बुंदोंमोन, खिन्थु बै गोजौआव मानि सोरगोआव मा जादलानानै दं बेखौ एसे खबर लादों नोंथांमोना। एसे खबर ला बुन्दु, बाराबा नोंसिना बै मानि मा होनो फुल बिबारनि सरकारा थागोन ना थाला खुनु थिग गैया एकदम सोरगोआव। बेखौ हले सिन्था खालामनाया मोजां। आरो नोंथांमोना नैबे मेसेजखौ फरायनानै नायग्रो मा होदों गाइस। दा मेसेजखौथ' नुबाय, माने आंहा आखाइ दानस'नानै ओमफ्राय गोदोना दानस'नानै लानांगौ जाहैदों गाइस। दा फाग्ला दिनैसो सेमि फाइनाल जादों, दाबो फाइनाल जानो अनेक गोबाव सम दङ बुंदोंमोन। मथा मथि 6-7 मास दं आरो माबाया फाइनाल गुबैया। दानाथ' सेमि फाइनाल नङा होमबा। बै फाइनालाव सोर देरहागोन सोर जेनगोन बेखौसो फुरा नायनांगौ नोंथांमोना बुन्दु। दा नोंथांमोनाथ' इउपिपिएलआनो गैला जाहैबाय नोंथांमोननि बायदिबा बिजेपि सरकारसो। दा बैयाव हाद्रि खुबैसिगोन। दा सोर देरहायो सोर जेनो बेखौल' नायदो। दा देरहानायाथ' देरहालांबाय बुन्दु नोंसिना बै ट्रेक्टरा नङा होमबा। मोजाङानो जादों। दा खिन्थु दानिया मोनसे खोथा जाबाय आरो दा देरहानानै दिनै आरो मेरला बल खेला जागोन नोंथांमोना। बै एसेमब्लियाव माने बिराद गिदिर बल खेला जागोन। दा बे बल खेलाखौसो नोंथांमोनहा नायनांसिगोन नेनांसिगोन आरो मा। दा दिनै बिटिआर टिमा बै एसेमब्लियाव देरहाहैगोन ना हैया बेखौसो साननांगोन। मा रोखोम बल जोगोन बेखौसो साननांगोन। आरो बै उदालगुरिनि मा नाम होनोमोनलाय दिलीप सयकिया बिथाङा दिनै बर' जाथिजों बिटिआरनि जेनेबा मा होनो बेखौ बिटिआरजों हायेर जानाय हिसाबै बिथाङा बिटिआरजों माने मोजाङै गोसो मोदोम जिउ होनानै बिथाङा जोनाय नङाबो जानो हागौ बलखौ। माने बै बर' जाथिखौ देरहाहोनो थाखाय दिनै बिथाङा माने गोसो होआ जानो हागौ। बिनिखायनो आङो बांद्राय थिग नुहुराखिसै आरो मा बै उदालगुरिनि सयकिया बिथांखौ। खिन्थु जोंना बर' हिसाबै मा रोखोम जोगोन बेखौबो नोंथांमोना टिभिफ्राव एसे नायनानै लादो लोगोफोर। आरो ट्रेक्टरनि बुन्दुमोन सम टिभिफ्राव नाय, मानि नोंथांमोना बै एसेमब्लियाव वार्ल्ड कापखौ माबायदि जोगोन। दा बर' जाथिखौ देरहाहोनो हानायनि माने केपासिटि दंना गैया, बोलो होनो हायो ना हाया। दा बेखौ नेबाय थाबानो जाबाय बुंदोंमोन बे टिभि गिदिर लानानै एबारनिफ्राय। आरो रायजोफोर नोंथांमोनाथ' दाख्लैनि इलेक्सनाव एकदम 100 कौटि 200 कौटिनि जिबायदि फानला जोब्बाय बर'खौ फाग्ला नङा होमबा। नोंथांमोना एकदम एबारनिफ्राय बिराद माहाजोन जासिगोन, डेभेलप जाजोबसिगोन। माने खुनु बन दाननानै जाग्राफ्रा बन दाननांला, ओमफ्राय खुनु आबाद मावनानै जाग्राफ्राबो आबाद मावनांला। गला एसे एनै मावग्रा, ना सारग्रा, माबा मैगं थाइगंनि बिजनेस मावग्रा, माबा हादानफ्राव फाथो आबाद खेथि मावग्राफ्राबो मावनांला। जिहेथु नोंथांमोना दिनैनि दिनाव माने बै 200 कौटि 100 कौटिनि फानखाजोब्बाय नालाय दाख्लि भटखौ। ओमफ्राय दा नोंथांमोना सरकारखौ देरहाहोबाय माने पदम बिबारखौ नङा होमबा। दा नोंथांमोना एबारनिफ्राय जेबो मावनांलाब्रा फाग्ला ओरैनो माहाजोन जाखाजोब्बाय। आथिं सोमाव जा सालाखौ थैजासे। बिराद धन्यबाद, मोजां मोनदों आंबो। खिन्थु जोंहा जेननाय हिसाबै एसे दुखुआ थाबाय आरो अब्लाबो जेबो नङा, मालाबा समाव मेकआप जागोन आरो बेफोरो। आरो आङो प्रमद बर' बिथांमोनखौ दिनै बिराद मोजां मोननो लुबैदों, मानि साबायखर बावनो लुबैदों बै फेरेंगा बिथांमोनखौ। मानो होनना बुङोब्ला बिथांमोनहा दिनैहाय मानि बर' रायजो राजाफोरखौ बिराद थगायनो हायो नालाय। आरो मानि जाथिखौनो मानि मा लरग' थरग' खालामहानो नागिरो बिथांमोनहा। ओमफ्राय बै हादान बायदिसिना मावनानै जाग्राफोरखौ होग्लुंलाजोबनो हायो। दा बिनि थाखायनो आं बिथांमोनखौ सेलुट खालामो आरो
माने जाथिखौ जेब्लानाखि जाथिया अलखदाव खोख्लैयो अब्लासो जाथिनि लिडारखौबो सिनायो नालाय बेवहायले 100% खाथांलै रायजोफोर नंखायनो एबारनिफ्राय जोंनाबो बै नांगाल सरकारा जुदि फैनांगौबा जिन्दिगियावबो मोजां खामानि दा मावसै आरो मावनानै लाब गैया जाय सरकारा जाय लिडारा माने हारिनि जाथिनि फारसे मोजां सानगोन मोजां खामानि मावगोन बै लिडारा जिन्दिगियावबो नामबो थाया खुनु नोंखौ सनमानबो होनाय नङा लास्ट पर्यन्त मा जागोन नोंथांमोन बायदिखौनो जोनानै बा सोरबा लिडारफोर बायदिखौ जोगदोनानै मुजुत लानानै ब्लड थांगोन खिन्थु बै लामाखौ सोर देखायामोन सोर बबे लामासिम लाबोखो सोरनि दाराव बेफोरबायदि जाखो बबे समाव सिमांफोरबायदि डेभेलप जाखो बेफोरखौ जेबो साना नंखायनो जोंनाबो एबार सरकार जुदि फैयोब्ला नायथोंसै जोंबो रायजो राजानि जिन्दिगियावबो मोजां खामानि मावनानै लाब गैया हायोबा बिटिआर बिटिसि दंस' खालामजोबनांगौ गुबुनफोरजों लोगो जालाबायनानै अब्लासो आं माने साननानै मोननायाव माने डेभेलप जासिगोन बायदि बा सनमान मोनसिगोन बायदि मोनबाय आङो खिन्थु गाज्रि मोननानै लाब गैयालै बे आं बुंनाय जिनिसा खोथाफ्रा माने बिराद सैथो गाइस नोंथांमोनासो मा सानो एसे कमेन्ट खालामनानै फोरमायहर आरो दा बायदियाव जुदि आङो एसे लिडार जानांगौब्ला हैस बै सोरबा फेरेंगा सोरबा प्रमद बर' बिथांमोन बायदियालाय मा बिसिनि डाबल खामानि मावगोन आङो एकदम बै बारिनि हाथर गोरा गोरायाव मै होनानै दुफु दुफु खालामनाय बायदि हादानाव बेसेबां रायजो जानाय दं बबे जायगायाव सरकारि हा जायाखै मै होनाय बायदि होग्लुंलाजोबगोन आङो ओरैबायदि गाज्रिसो मावगोन खिन्थु आं लिडार जानांगौबा जिहेतु मोजां मावबाबो जेबो नामानो गैखाया लास्ट पर्यन्त जाय मोजां मावदों बे सुथुरसो जाखायो नालाय बेखायनो लाब गैया सुथुरा सुथुरैनो जाना थानांगौ अब्लासो बै बिथांमोना दद्रनानै मा जायो माने लोगो जायो सनमान होयो माने आसल खोथाया बेसो रायजोफोर आरो आंनि चेनेलखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा फंबायफोर आरो दानि खेलायाव देरहानाय बुन्दुमोन नोंथांमोनहा फैगोन बोसोरनि थाखाय बिराद माने एक्सपिरियेन्स लाखादो माने मा होनो बिदिखौ बिराद प्रेक्टिस खालामखादो जाहाथे बै फाइनालाव नोंथांमोना बल खेलाखौ देरहानो हागोन ना हाया बेखौ सिन्था खालामदो दा जोंबो एबार देरहानो सेस्था खालामसै हाद्रि खुगोन जोंबो एबार नायबाय थाबानो जाबाय दा नोंथांमोना जेनो ना जों जेनो माने बिराद डेन्जारै गोसो होलायगोन आरो मोननै टिमनि गेजेराव माने जेलानाखि माने गेलेनाया बिराद नारा नाथा माने बिराद मोजां जायो अब्लासो बै पाब्लिकआबो नायनो मोजां मोनो नालाय थिग एबारनि खेलाया बिराद इन्टारेस्टिं जागोन नंखायनो नोंथांमोनहा जेनगोन ना देरहागोन बेखौ एसे माथा मारिनानै ला नैबेथ' सेमि फाइनालसो बै फाइनालखौ साननानै नोंथांमोना ओरैबायदि प्रिपेयार जाखा नङाबा 0-0 मोनबा सेस जागोन नोंथांमोना बै फट' बिबार आरो बे ट्रेक्टर सरकारा लासिं सिं जागोन आरो जै जेनबाय नोंथांमोननि ट्रेक्टरनि नामाबो थानाय नंला बेखौ हले गोसोआव लाखा आरो मा होनो बायसान्सआव जुदि नोंसिनि सरकारा जुदि फैबावनांगौब्ला मिथिबाय बुन्दुमोन ट्रेक्टरनि बै अबेबा कुसुगाव अबेबा बै गुरुफेल्ला अबेबा साबरग्राम अबेबा जायगायाव जुदि सोरबा बर'फ्रा जुदि थांनांगौब्ला थेख्लाय जागोन सोरजोंबा थेया थेंलायनो थेख्लाय जागोन जेबो होननो हानाय नङा बेखौ हले सानना लाखा मोजाङै एकदम बे समाव माने ओरैबायदि जायगोन खिन्थु बै जोंनि मा होनो जोंनि नैबे हारिया खुनु रावनिबो सिगाङाव नायदावनो हानाय नङा नायदावनो नागिरबानो थेख्लायगोन नायदावनो नागिरबानो थेख्लायगोन बेखौ हले मोजां गोसोआव सोनानै लाखा दा बै आंखौ गाज्रि कमेन्ट हरग्रा मानसिफ्राबो एसे साननो सोलोंखा नङाबा लास्ट पर्यन्त नोंथांमोनहा बै समाव सोरजोंबा थेख्लाय जायोब्ला नोंथांमोना ओरैबायदि सिन्था खालामगोन बै समाव उमुक बुंनाया नंमारगौसोलै जों माने बिराद भुल खालामबाय सोरखौबा मदद होनानै देरहानाया होननानै बै समाव नोंथांमोना सिन्था खालामफ्लांगोन जेब्लानाखि सोरजोंबा थेख्लाय जायो सोरजोंबा दामनानै हरजायो अब्लासो नोंथांमोना सिरि मोनगोन तखने बे समखौ आरो जिन्दिगियावबो ओरै रिभाइन्ड खालामनानै मोनफिननाय नंला बुजिबाय बुन्दुमोन दा दिनै भिडिअआ बिराद गोलाव जाबायलै रायजोफोर आरो आंनि चेनेल अनसायगिरि साफ्रोमबो बिदा फंबाय आइ आफा नोंथांमोन दिनै जेनेबा नोंथांमोननि सिगाङाव माबा मोनसे गाज्रि खोथा बुंफ्लांबायबा निमाहा होदो गावनिनो मानि बर'नि इउटुबार होननानै आरो दिनै बेयावनो दोनथ'नोसै एसेनोसै लोगोफोर।